इसके अंदर ग्रीन कलर की बहुत टेस्टी टेस्टी चीज़ होती है, लेंगे ओके। लामायाव थागुना मेनाय नुनानै जानो लुबैबाय आङो। माबायदि मा लगायनानै फानो, जानाय नायनानै नायनोसै गोथाव नंगौना नङा। दा जोङो मार्केटाव थांनानै फैफिनबाय न'आव। बिराद बिहिर, ओंखायनो मार्केटखौ दिन्थिनाय जायासै नोंथांमोननो। गारि दोननोबो जायगायानो गैया। जोङो बाजारनिफ्राय मा लाबोखो दा बेखौ दिन्थिनोसै नोंथांमोननो। रायलायलांनो मा बुस्थु लाबोदों। बेयाव माइरं दोननो बाल्थिं गिदिर लाबोदों। माइरं दोनग्रा बाल्थिं गिदिर, फुल, साख्रि दोनग्रा बियो। थाब लाबोदों ओमफ्राय नै dia bayinya dengan apa? Lekap dendra. Mami di sini Hawaii. Jadi dia samus kayu dendra. Aha kodra. Terus. Apa lagi? Mulai dia gerakannya nama udah diajak. Aku sadar ini saya aja. Kemana? Lagi coba untuk saksa. Saksa mentah, itu medium mentah lagi. Itu bisa berapa umur? Orang masih medium. Saya kasih lagi pakai, kita mulai banyak lagi. Kalau nabung, jilam nang lebih hai. Lebih mami, nih dia sampram, pandu, alu dan gerak dia. Mami aku di dalam ini. Ini bombai dah tuh mau ese. Mami orang lah bedeng. TV kan. Hybridnya dusu tak lagi dia. Kalau mami sana saya apa nih kuah dia. Saya apa nih dusu tak harus senang dia. Macam saya anggap apa? Nungsa aku dusu tak kau nanggul. Pas suka kau nanggul. Mereka malah berapa isi kopi jangan kira-kira kalau ni.
नै लाबोदों फालांखौ लाबोदों 30 थाखानि मुथासे जा मोजां मोजां मैगं मोनो बाहाय मालाय नै मुलायाबो जा गोलाव गोलाव 30 थाखानि दसथाम बान्दा कफिबो लाबोदों बिट लाबोदों ओमफ्राय नैबे आथिं गांग्रा गांथामजों 150 थाखा गांसेयाव 50 थाखा खरि आयौ เพื่อเขาไอ้แยกมาไว้ที่กากเราทำเลย नाबो दंबावोसो आरो नाबो लाबोदों जोंहा नै बेलाय नाया जोंना फुख्रिनि ना दै गोलाव गोलाव हाखालायनाय फ्राइआवसो गोथाव जागोनदां ओमफ्राय नैबे ना फांकास मैथाजों जानो लाबोदों आङो मैथा लाबोफादोंमोन नालाय न'निफ्राय बैयो ना गोलाव गोलावा 150 थाखा केजि ओमफ्राय फांकासा 160 थाखा केजि नाफ्रालाय दाम खम बाहाय खिन्थु ना लायनो थाखायनो बिराद गोजानखा 30 किल'मिटार गोजानावसो मोनो नाखौनो एबारनिफ्राय जाथ'थारलाबो इसेबांबा गोजानाव लायनांलायनायखौ मैं यार खा लूं नीचे गिरा हुआ हैं बोलो ऐसे टेस्टी तो जाजा साबो हम बोला ना दिनैसो फार्स्ट टाइम जादों गोथाव बोला ना टेस्टी है ना मामाया गिबि जानाया होथारबायबो नो गोथाव माथो गोखै गोखैसो बायदि खालामगोन बेखौलाय गोथाव बेखौनो थाइसेयाव 50 थाखानि बायनानै लाबोबाय बेयो 200 थाखानि थाइब्रै आं दिनैसो फार्स्ट टाइम जादों माथो थब्ल' फिथाइ बायदिसो मा फिथाइ दिनै बेखिनिखौनो लाबोबाय आरो नांबावगौसो सामानानो गाबोन एसे लायबावनोसै मा मा नांगौ बेखौ 30 था गेलेग्रा नांबावगौ आंनो ओंखायनो गाबोन बेखौनो लायनो नांगौआनो जोबा गोदान पस्टिं फैबाथाय बेबायदिनो जायगाफ्रा गोदान बायनांगौ जायो दाब्बा दुब्बाखौ गारनानै फैजोबनांगौ जायो नालाय जायगा गैया ओरै लाबोनो गाबोन फ्रिसो बायबाव बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय